फिन सासे आइजो खारदों। गथ' सानै गोनांखा आइजोआ गथ' साथाम गोनांखा हौवाजों खारदों। जोबोद सोमोनांथाव जाथायानो जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय उल्थापानि ओनसोलाव। उल्थापानि ओनसोल 10 नं हिमालय गामिनि ससेन नार्जारिनि बिसि 7 बोसोर बैसो आरो 4 बोसोर बैसोनि फिसा गोनांखा प्रेमा नार्जारिया गुबुन हौवाजों खारदों। लानानै खारनाय हौवानि मुङानो जाबाय सन्जय बसुमतारी, उल्थापानि ओनसोल सरलपारा गामिनि थागिबि। मिथिनाय बादिब्ला सन्जय बसुमतारीयाबो साथाम फिसा दंखायो। प्रेमा नार्जारी आरो सन्जय नार्जारी सानैजों खारनानै दा बबेयाव दं बिनि जेबो रोखा गैया। बेनिखायनो बिसि खारजानाय दुखुथिया ससेन नार्जारीया बहाबा नुयोब्ला हमनानै दोननो थाखाय खावलायहरदों। लोगोसेयैनो 7099285567 जानबुं अनजिमायाव मिथिहरनो खावलायदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबायबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।